ओरैनो दिनैसिमावहाय बेसेबांसो मेथाइ रेकर्ड खालामखो? एसे गोबाङैनो खालामनाय जाबाय आरो गस्पेलावबो खालामो जोङो आरो रमान्टिक माखासे। हेलौ रायजोफोर, मैयाहाय आङो खैला मैलानि बैसागु फांसनाव थांदोंमोन। बे बैसागु फांसना बेनो जोंनि एरियायाव जोबथा होमब्लाबो जाबाय। आरो आं बेवहाय जोंनिनो चिरां जिल्लानि मुंदांखा मेथाइ खनगिरि सिंगार बिथां आरो बिथांजोमोनखौ लोगो मोनदों। बिथांमोननि मुङानो जाहैबाय सनजिब बसुमतारी आरो प्रिया नार्जारी। हयथ' गोबाङानो मिथिखायोबो जानांगौ आरो अब्लाबो मैया लोगो मोननाय हिसाबै आं ससे भिडिअ लाबाय, नोंथांमोना खोनासंलांदो। बेवहाय आङो भइसफोरखौ नांगौ बायदि मिलायहोनो हायासै आरो एसे दावरावबो जागोन। माने रंजानाय बोथोर नालाय, रंजानाय दिन माने खाथियाव लानाय जाबाय, बेनिखायनो एसे दावरावखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो। खैला मेलायावहायथ' ओरैनो सफैबाय, माने मास मोनसेनि सिगाङावनो जोंखौहाय माने बेबायदि बैसागु फोरबोनि बेबायदि जोंनि जे खैला मेला एरियानि रायजो राजाफोरजों लोगोसे रंजाफानो थाखाय नोंथांमोनखौ जोंनि रायजो राजाफ्रा हांख्रायनाय जादों। नोंथांमोना जुदि समा दङब्ला अननानै जोंनि बे हांख्रायनायखौ नोंथांमोना नाजावगोन होननानै नोंनिसिम बायफन खालामनाय जादों। दा बे मेनि 4 थारिख बे समावहाय नोंथांखौ मोनगोन ना मोना होननानै सोंनाय जादों। बेयाव आंबो ओरैबायदि रायलायनाय जाबाय, माने जेरै गावसोर बुंनाय बिदिनो बेखौहाय मेनि 4 थारिखखौ खौरां दङ ना गैया बेखौ आङो चेक खालामनानै नायग्रोनानै आङो जागोन दे होननानै आङो बेखौहाय जागोन दे होननानै जाहैनो हागोन होननानै आङो बिथांमोननि जे कमिटिनि प्रेसिडेन्ट आफादगिरि बिथांनिसिम आङो दिहरनाय जादों। दा आङो गमामायै आं सफैनो हाबाय। दा खौराङाथ' जाबायबो, मोजाङानो जाबाय, रायजो राजाफ्रा बिराद मोसाबाय। बेखायनो आं हामबाय होनो गोसो जादों, थेंक्स होनो आं गोसो जादों। खैला मेला एरियानि रायजो राजा बिथांमोन, आइ आफा बिदा फंबायमोन, गासैबो लाइमोनफोर ओरैबायदि जोंजोंहाय रंजाफाबाय मोसाफाबाय, बिनि थाखाय आङो गोबांथार बे कमिटिखौ हामबाय होनायजों लोगोसे गासैबो खैला मेला एरियानि रायजो राजा बिथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि गोजोननायखौ आं बावहरनाय जाबाय आरो। मेथाइ खननायखौथ' रेकर्डिं खालामनाया खालामनायाथ' गोबाङैनो दङ। माने बांसिन मेथाइ जों ओरैबायदि मेथाइखौ खननाय जायो, बेबायदिनो जे जोंनि बर' हारिनि माहारियारि मेथाइफोर आरो मुंख्लंआरि मेथाइफोर बांसिनै बेयावहाय जोङो खननाय जायो। आरो गोबां बेबायदिनो एनडिपिफोरनि बर्थडे, बेबायदि जोंनि हारिनि गोबां बेबायदि ओरै आगजु आरो ओरै एनडिपि बेबायदि गोबां जे बर' हारिनि जांख्रिथायारि, दा बिसोरनि प्रग्रामफोराव जोङो बेबायदिनो मुंख्लंआरि जांख्रिथायारि मेथाइफोरखौ जों गोबां खनबोबाय आरो बेबायदि मेथाइफोरबो फ्राय दङ। एक्सुवेलि बैसागुआवहाय एसेग्राब जोङो ओंखारनाय जायाखैमोन, देग्लाय एसे ओंखारनाय जाबाय। आसा खालामदों फैगोन समावबो जोङो बेबायदिनो जाय बिथांमोना बेबायदि बैसागु फोरबोखौ फालिगोन बिथांमोनजों जोङो रंजाफानो हागोन होननानै आसा खालामना थाबाय आरो। संसारनि गासिबो खनजोबो ना मेथाइखौ? गसपेलनिखौबोथ' खनो, गसपेलनि खनो, ओमफ्राय बेबायदिनो जोङो संसारिखौ होनना बुङो जोंनि मानसिफ्रा। ओमफ्राय मेथाइआथ' मेथाइ मोनसे जोंनि बर' हारिनि मोनसे मेथाइ, दा जों बेयावबो जों खनो, खिन्थु जों मानसिफ्रासो मानसि हिसाबै संसारनि बेबायदि बुंलायलायनाय जादों। संसाराथ' संसारखा, जों संसारावनो दं, गसपेल खननायाबो जों संसारावनो दङ, खिन्थु माखासे मेथाइ लानानै धोरोमखौ लानानै आलदा जायो। आलदा जायो आरोखि। बेबायदिनो मोनसेया इसोरनियाव थाङो, मोनसेया थोलायनायाव थाङो जाहैबाय। बेबायदि दे गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। ओमफ्राय बिथांजोंनो लोगोसे फैफाबावनाय सासे दंबावो, जोंनिनो मुंदांखा मेथाइ खनगिरि प्रिया नार्जारी। दा बिथांनिफ्रायबो जों फंनैसो मिथिनो लागोन। जोङो बिथांनियाव मिथिनानै बिथाङा मेथाइ खनबोनानै खय बोसोरसो जाखो? जाबाय आरो 10 बोसोरसो जाबोबाय। ओरैनो दिनैसिमावहाय बेसेबांसो मेथाइ रेकर्ड खालामखो? एसे गोबाङैनो खालामनाय जाबाय आरो गस्पेलावबो खालामो जोङो आरो रमान्टिक माखासे
बोसोर जागासिनो दं नालाय दा ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे मिथिबावनो गोसो जायो आङो दा बिथांमोना सानैजों बिसि फिसाय दै सानैजों बिसि फिसाय दा नोंथां रायजोफोरनो आङो खोन्थानानै होबाय ओमफ्राय दा गामिया बहा बेंटल सेरफांगुरि जोंनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल सेरफांगुरिनि बिथांमोना दा सानैजों जुलि जाबाय दा बिथांमोना जोंनि चिरां जिल्लानि मुंदांखा मेथाइ खनगिरि आरो सानैबो बिसि फिसाय जेखियानोसै दा बिथांमोननिबो थांनायनि सम जाबाय बिथांमोना मेथाइ खननायनिफ्राय दा सुटि मोनबाय फांसननिफ्राय दा बिथांमोना न'आव थांसिगोन दा बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो लाखि